4.0 रिक्टार स्केलनि बांग्रिया दिनै कक्राझारजों लोगोसे आफां आसामखौ सोमावग्लुंलाङो। नेशनेल सेन्टार फर सेसिमोलजिआ फोरमायनाय बायदिब्ला दिनै साननि 1 रिंगासो समाव सोमजिनाय बांग्रिया कक्राझार जिल्लानि 10 किल'मिटार जानथायाव आरो 10 किल'मिटार गोथौआव सोमजिदोंमोन। हजायाव सिकारि गेट रेलवे क्रसिं गेटनि साखाथियाव थानाय रेल लामायाव थेर-बेथेर जानाय थासारियाव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। बोखांनो हानाय गोथै सहखौ सिनायथिनो हायाखैब्लाबो आखायाव कमल दास लिरनाय दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नगाव सोहोरनि खाथिमारियाव गोलाव समनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामबोनाय जरासे बिसि-फिसायखौ नगाव पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों हमनो हायो। बिसोरनि आवथानिफ्राय गोबां लाख रां बेसेननि ब्राउन सुगार ड्राग्सखौ बोखांनो हायो। नगावनि एडिशनेल एसपि ध्रुब बरानि दैदेननायाव नगाव पुलिसनि मोनसे हानजाया सामगुरिनि खावैमिराव पिस्तलजों लोगोसे आजिजुर रहमान मुंनि सासे डाकातिखौ हमनो हायो। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमा आइफवालि गामिनि थागिबि 60 बोसोर बैसोनि मलय सत्रधर मुंनि सासे सुबुङा दिनै फुंनि 7 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। बाक्सा जिल्लानि गरेस्वर दखरा सरनिया कछारी फरायसा आफादनि दैदेननायाव गोदोनि आसार-खान्थिनि नेम बायदियै बांबल होनाय आसार-खान्थिखौ फालिदों। बे फोरबोखौ भाद्र दाननि पुर्णिमा खालि फालिनाय जायो।